थारैनो आङो जोबोद गोजोननाय मोनदों जे जोंनि जथाय जे सरकार UPPL, BJP, AGP, GSP ज' जानानै बिथांमोनहा फैबाय थानाय जे उफ्रा बिसायख'थि बे उफ्रा बिसायख'थियाव 28 नम्बर गसाइगाव समस्तियाव आंखौ बिजाथि हिसाबै बिथांमोना सायख'दों। बे जोबोद आंनि थाखाय गोजोनथाव होननानै आं सानदों। दा बेनिखायनो गिबियावनो आङो जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांनिसिम आं गोजोननायखौ जासिदों आरो लोगोसे जोंनि दलनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरनिसिमबो आङो गोजोननायखौ जासिदों आरो लोगोसेयै जिहेतुके जों आसामाव BJPजों AGPजों ज' खौसेयै जोङो सरकार सालायगासिनो दङ। दा बेनिखायनो आङो आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनोबो गोजोननायखौ जासिदों। बिथांमोननि खौसे सावरायनायनि गेजेरजों आंखौ जिहेतुके बिजाथि हिसाबै बाव फसंबाय आरो बेजों लोगोसेयै आङो रायजो राजाफोरखौ खावलायनो सानदों जे एबाराव रायजो राजाफ्रा जाहाथे आंनो बिथांमोना आंखौ हेफाजाब होनानै आंनि मुङाव जाहाथे भट होयो आरो बिथांमोननि मुल्यबान भटजों आं जाहाथे देरहालांनो हायो आं बिनि थाखाय रायजो राजाफोरनाव खावलायदों। आरो लोगोसेयै जों मिथिगौ जे बे 28 नम्बर गसाइगाव समस्तियाव गोबां माखासे जेंनाफोर दङ। जाय जेंनाखौ सुस्रांनांगौबा जोंनो सरकारनि मदद नांगोन। दा जोङो आसामावबो बिटिआरावबो क'आलिसन मोनसे सरकार दङ। दा बेनिखायनो बेखौ सुफुंनांगौनि दायित्व एबा जे राहा लामा बे सरकारनावसो थागोन। दा बेनिखायनो आं सानो जे दिनै रायजो राजाफ्रा मोजां मोनसे सिन्था धारना खालायनानै बिथांमोनहा हयथ' जोंनि बे जे सरकाराव जाय दोलोफोर दङ एबा आंखौ बिजाथि हिसाबै सायख'बाय बेहायनो बिथांमोना भट होगोन आं बेखौ मिजिंथिदों। आरो लोगोसेयै से नाम्बार गोनांथार जोंनि जे जेंना जे गोदोनिफ्रायनो जाबोनाय जे मोनसे संकस दैमानि बाना लोमसावनाय आरो हा खुरखानायनि जाउनाव गोबां गामि आरो न'खरफ्रा सिलिंखार जानांबाय। दा बेखौ पारमानेन्टलि मोनसे सलुसननि थाखाय जुदि जोङो हाबा मावनांगौबा निस्सय सरकारनि गोनांथि बाव दङ। दा बेनिखायनो आं सानदों रायजो राजाफ्रा आंखौ देरहाहोनानै जुदि बे बाथ्राफोरखौ एसेम्ब्लि सेसननि गेजेरजों बुंनायजों लोगोसेयै सरकारजों सावरायनायाव बाहागो लानानै बे खोथाफोरखौ बुंनो जुदि आंनो चान्स होयोबा निस्सय आं बे बाथ्राफोरखौ बुंगोन। आरो बेजों लोगोसे ओनसोलाव गोबां जायगायाव जोङो लामा सामाफोरखौ दिनैसिमबो थिग खालायजोबनो हायाखै। बेफोरखौबो मावफुंनांगौनि राहा लामाखौ निस्सय आङो नारसिनगोन। आरो लोगोसे आथिखालाव जिहेतुके बिटिआर सरकारा बोल्ड मोनसे स्टेप लानानै जोंनि ओनसोलखौ जौगानांगौनि थाखाय बिथांमोना गोबां आसुनि लाबाय। आरो बेजों लोगोसे जोंनि इयुथ्सफोरनि जेंना दङ, जोंनि उइमेन्सफोरनि जेंना दङ, जोंनि कृषकफोरनि जेंना दङ। बेफोर गासै जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि जे दाय आरो दायित्व बे सरकारनावसो जिहेतु थायो। दा बेनिखायनो आङो सानदों आङो निस्सय रायजो राजाफ्रा सुजुग होयोबा बे बाथ्राफोरखौ सरकारजों सावरायनायनि गेजेरजों जोंनि बे समस्तियाव मावफुंनो थाखाय आङो माने गोसोआव बेफोरखौ लादों आरो निस्सय मावफुंनो हागोन होननानै आं दिनै आसाबादि। BPF दोलोआ सोरजोंहाय बिथांमोनहा गोरोबथा जादों बेखौ दिनैनि थारिखआव माने जोङो मोजाङै मिथियाखै। दा बेनिखायनो आं बेखौ बुंनो नागिरदों जे मोनसे दोला जिहेतुके जोङो मोनसे दल हिसाबै ओरैबो मोनसे दोला मोननै आथिङाव गानो हाया। दा BJPआ दिनै जिहेतुके जोङो खौसे सरकार जोङो खुंदों आसाम आरो बिटिआर ओनसोलाव। गतिके बिथांमोनाबो निस्सय जोंजोंनो थानाय खामानिखौ मावगोन। खारन जोङो दिनै नुगोन नोंथांमोना नुबाय थागोन जे गाबोननिफ्रायनो जिहेतुके आसामनि मिनिस्टारफ्रा माखासे जों खौसे जानानै बिथांमोना केम्पेइन खालायनो बायदिसिना हाबाफारियाव ओंखारबोबाय। गतिके दिनै BPF दोला जे बाथ्राखौ बुंदों बिनि सिंनि गुमुरखौ जों मिथिनो मोना। नाथाय जोंहा मोनसे आसा दङ जे BJPआ मोनसे दोल हिसाबै मोननै मोनथाम बिथांमोना एलायन्स खालायनो हाया आरो मोनसे दोलोआनो बे फोथाराव फैनानै एबा जोंनि बे जायगायाव फैनानै मोननै दोलोनि जानानै बिथांमोना भाषणबो होनो हानाय नङा। गतिके फोथायनाय दं बेयाव हयथ' सिंनि आन्दोनि माखासे बिथांमोना मा फोसावदों जों मिथिया। नाथाय जोङो बेखौल' मिथिगौ जोङो BJP, AGP, UPPL आरो GSP खौसेयैनो जोङो ज' थानानै जों केम्पेइन खालायगोन आरो देरहानायनि सार्थ'आवहाय जों खामानिखौ खौसेयैनो मावगोन। बेयाव मोनसे समस्ति हिसाबै बिभिन्न पार्टिफ्रा बेवहाय पार्टिसिपेट खालायगोन, केन्डिडेट होगोन बे रोखा। नाथाय जों साननानै लायाखै आथिखालाव जे जोंनि थाखाय बबेबा मोनसे दोलोआ गेदेरथार हेंथा जागोन दिनै। दा बेनिखायनो आं सानो गासिबो पार्टिया गावबा गाव डिसिप्लिनखौ लानानै बिथांमोना माने केन्डिडेटसारखौ होगोन
आरो बिथांमोना खामानि मावगोन मावलांथों जोंहाबो बुंनांगौ जेबो खोथा गैया नाथाय जोङो जोंनि नीति आरो आदर्शखौ लानानै बोल्ड स्टेप लानानै देरहानानै थाखाय जों खामानिखौ मावलांबाय थागोन